बे समाव बर' थुनलाइ आफादनि जानानै मोनसे गोनांथार बाथ्रा आरो मोनसे जेंनाखौ लानानै हरखाबै नैबे खौरांगिरि जि मेल बेखौ लानो गोनां जादों। जाहोना जाहैबाय जे आसामाव ण-उतसब पेज 1 2024 बियो दिनैनिफ्राय जादों आरो बियो ण-उतसब राउंड 5 दा जों मिथिना मोनबाय जे बे ण-उतसब पेज 1 2024 नि जि सानखान्थि आरो बिगियान आयदानि जि सोंलु बे सोंलुआ गासैबो इंराजियाव फैदों। दा बाथ्रा जाहैबाय मा जे बियो मानो इंराजियाव फैखो जिहेतु जोङो थांनाय 2023 मायथाइनि आगस्ट दाननि 29 खालारै आसामनि मानिजाथाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांजों जों जयै सावरायदों आरो बे सावरायनायाव बर' थुनलाइ आफाद दङ, बर' फरायसा आफाद दङ, लोगोसे जोंनि बर'नि माखासे माहारि आफादफोर दङ आरो ओइदिनखालिनो जोङो 14 पइन्ट्सनि सायाव सावरायनानै जोबथा जि पइन्ट्स बेवहायनो बुंखानाय जादोंमोन जे बेवहाय इंराजिखौ जाबफिननाय जानाय नङा। इंराजियाबो थागोन, नाथाय इंराजिजों लोगोसे बेवहाय बर'बो थागोन 100% आरो बेवहाय असमियाबो थागोन 100% आरो बेबायदिनो जोङो बे सावरायनायखौ मोजाङै जालांनायखौ जों मोननो हादों। बेनि उनाव दाख्लैबावै जोङो 2023 मायथाइनि आरोबाव डिसेम्बर दाननि 4 खालारै आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर ण-उतसब बिथांजोंबो बिथांनि सेक्रेटारियेटआव जों सावरायदों आरो बेयावबो बर' थुनलाइ आफादजों लोगोसे बर' फरायसा आफाद, दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफाद बिथांमोन दङ आरो ओइदिनखालिबो जोंजों सावरायनायाव बिथाङा जोंनो फंसेबो इंगित होआखै जे नैबे ण-उतसबादि बिगियान आरो सानखान्थिया इंराजिजों जागोन बे बाथ्राखौ जोंनो मिथिहोआखै। मानोना जोंहा साननाय दङ, जोंहा फोथायनाय दंमोन जे थांनाय आगस्ट दाननि 29 खालारै जि सावरायनाय आसामनि गिबि मन्थ्रि बिथांजों बेनो बाहाल दङ आरो बे मथेनो जोंहा सोंलुआबो बर'आवनो फैगोन। नाथाय दिनै जोङो हरखाबै मिथिना मोनबाय जे सानखान्थि आरो बिगियाना इंराजिजों फैबाय, जायनि थाखाय जोंनि फरायसाफ्रा जोबोद जाल्लायाव गोलैदों, जोंनि फोरोंगिरिफ्रा जाल्लायाव गोलैदों। मानोना जों बिनि थाखाय मेन्टेलि प्रिपेयार्ड नङा। जोङो आगोलाव जि सावरायनाय जों बे स्पिरिटजों थानानैनो जों सरकारनो मिथिहोखादों जे जोङो जि सावरायनाय दिनखालि 29 आगस्ट बे स्पिरिटजोंनो फैनांगौ। दिनै जोङो हरखाबै मिथिना मोननानै जि समग्र शिक्षानि मिशन डाइरेक्टर ओम प्रकाश IAS बिथांजों आङो मेसेजजों सावरायदों आरो बिथाङा मोनसे बाथ्राखौ मिथिहोदों जे बेयो बिथांनि आवथायाव गैया। जि कुइसना फैदों, जि सोंलुआ फैदों बिथांनि आवथायाव गैया। बियो फैदोंब्ला सरकारनि दारै फैदों, सरकारनि दारै जादों आरो बिथाङा बे बाथ्राखौ उनावहाय जोंनि बिटिआरनि मानिजाथाव सोलोंथाइ बिफाननि डाइरेक्टर बिथांखौ बुंहरनानै आंनो फन हरहोदों आरो बिथाङा जोंनि बिटिआरनि जि डाइरेक्टर जोंहा जगदीश प्रसाद ब्रह्म सार बिथांखौ जोंखौ बुजायनो होदों। नाथाय आं स्पष्ट सारखौ बुंहरदों जे बे आयदायाव बुजायलायनांगौनि बा फोरमायलायनांगौनि बाथ्रा गैया। बाथ्रा स्पष्टखा, जोंनिया सानखान्थिया बर'नि जानांगौ, इंराजियाबो बर'नि जानांगौ। जुदि बिथांमोना इंराजि होदोंबा बहाय 100% बर'आवबो फैनांगौ मोननैबो आयदायाव। आरो मोनसे गिलु बालु जों दिनै नुनो मोनबावबाय जे क्लास 9 नि जि सेल्फ इभालुएसन बड' MIL आव क्लास 9 नि सेल्फ इभालुएसन बड' MIL आव बे गासैबो बानानानै गोरोन्थि गोजा। जुदि गासैबो बानानानै गोरोन्थि जायोब्ला फरायसाफ्रा माबोरैहाय बुजिनानै
फिननायखौ होगोन बे जोंनि मोनसे गिदिर सोंलु दा बेखायनो जों बुंनो लुबैदों आसलते आसाम सरकारा बर' बिजोंनि फारसे बिथांमोननि साननाया मार बिथांमोना मा साननानै दंमारो बिथांमोना स्पष्ट जोंनो मिथिहोनांगौ जोंनि बर' रावखौ बिथांमोना फोजोबनायनि मोनसे खैसारि सादों ना बर' रावखौ बेबायदिनो एखेबारे माने गोरोन्थिजोंनो मोनसे गुबुन रोखोमनि मेसेज होनो नागिरदों बे जोंनि मोनसे गिदिर सोंलु आसाम सरकारनियाव आरो बेखौ जोङो थोंजोङै सोंगोन दिनै आसाम सरकारनि गिबि मन्थ्रि बिथांखौ जे बिथाङा बे 29 आगस्टआव जि सावरायनाय जि स्पिरिट बे स्पिरिटनि उल्थायै मानो खामानि मावखो बे जोंनि गिलु बालु मोनसे गोसोआव गिनाय फैदों मोनसे गिनाय फैदों बेखायनो जों खावलायगोन जोङो दिनै जि जालांबाय जों नाथाय उननि पर्यायाव जों सानो जे सरकारा जि जेंनानि गोथौथि बेखौ नुहुरनानै बेखौ जाहाथे इंराजियाव खालामालासिनो इंराजिल' फैयालासिनो सोंलुआ बर'आवबो फैनांगौ बेखौ जोङो सरकारनि फारसे खुथारै आर'ज गाबनाय थाबाय जुदि सरकारा बे फारसे जोंनि दाबिनि फारसे जुदि खोमा सुवाबा जोंबो सरकारनि जि खामानि मावनाय जोंबो बेवहाय साननो गोनां जागोन फैबाय थानाय समफोराव मानोना दिनै जायफोरनाखि जोंनि उन्दै फरायसा फरायसुलि जों नुदों आसलते सरकारा बिसोरनि जिबनखौ लानानै मोनसे गेलेनाय बायदि जों नांदों गुबुन फारसेथिं NEP-आ बुंदों जे बिमानि रावजों आवगायनायनि बाथ्रा गुबुन फारसेथिं आसाम सरकारा नाथाय बेनि उल्था खामानि मावनायखौसो जों नुबाय थादों बेखायनो सम थानायावनो जिहेतु ण-उतसबा दिनैसो जाजेनदों बे गोरोन्थिखौ सरकारा फोसाबनांगौ बियो जोंनि बर' थुनलाइ आफादनि जानानै बर' हारिनि जानानै मोनसे गोख्रों खावलायनाय थाबाय